नायदो नों साला ओरैनो गिलास सुन्दरिया मा बायना दों वाव गैया आरो ग्लासा बावनो बायसिना बायदों माने जोंना ग्लास गैया आरो ना माने बायबाय ग्लास बायफैदों नैबावनो बिराद बावनो बायबाय थायो खेबसे फांखाखौ बावनो बायदों आरो ना सोब मोनजोबो बे जायगायावहाय ओरै मा नांगौ मोनजोबो नै गासिबो दंजोबो जोंखौ सिनायनायखाय खम समनि हरो आरो ना खेबसेबो गोबां बुस्थु बायो जों सिगांनिफ्रायनो गोबां बुस्थु बायो सिगांनिफ्रायनो आयौ गुसुखौ माथो गोलावसो बिसिना गुसुसो नांगौ जोंना ওই ফালে নাই ওই ফালে দোকান খোলা নাই তাৰ মানে এই আগত আজি বজাৰৰ পৰা আছিল আৰু বজাৰত পালা হয় मोनगोन आंना बे आयौ एसे गाहाय स्टाइलासो मोजांलै नै खाबा बेबादिनो आरो ना बिदिखौनो लागोन माबायदि लायो सोब दंजोबो दंनायालाय गिलिर साइज मोननाय लोगोफोर थाब माने नैबे बायबाय आरोना जोंना बिदि खाबा ओंखायनो लानो नागिरदोंमोन थाब आयौ गिदिरद्रायगोन नामाब्रा गिदिरद्रायगोन दा आंनि बेजों समानबाबो जायोमोन गिदिरद्रायथ' बे এইটো বহুত পছন্দ কৰে তাৰপিছত পানী এইটো এটা আছে বাইরে থাকাটো এইটো এটা আছে ना थोरसि गंनै ओंखाम जानो ओरै जारा बिजों खाबा गंनै नैबेखौ लानोसै बायनो थायोलै बेखौ लानोसै ओंखाम जानो एकदमबारे बेखौ लालाबायबाय न'आव गैलाना बायला जोब्बाय ओंखायनो बेखौ लानोसै खाबानो बिदि मोजांथार माखौ जाथ'नोसो जाबाय नाखिना नायाबो नै माने थैजोबाखै आरोना ना एवबाय माबा एवबाय ओमफ्राय बेखौ जाबाय ओमफ्राय नाथुर ओमफ्राय बे लाब्रा ओमफ्राय नैबे जाबाय बेयो जाबाय लाइ ओमफ्राय नैबे एवगासिनो नैबे जाबाय एवनाया जाबाय ना नैबे ना ओमफ्राय नैबे जाहैबाय ना गोथां लागाजोब्बाय आरो ना ओमफ्य नैबे लाफाखौ गाबोन जानोसै ओमफ्राय बेखौ जानोसै ओमफ्राय बेखौ जानोसै आरो गाबोन जानोसै नै दिनै जोंना नाथुर नैबे ना बोथिया मोनबाय नैबे नाथुर गोजा दिनै फार्स्ट टाइम आरो ना ओमफ्राय नैबे जाबाय आलु कफि ओमफ्राय नैबे जाबाय लाइ नै नाया नाखौ एवजोब्बाय आरो ना माखौ जाथ'नोसो जाबाय दिनै फुरा आइटेमफ्रा जोंना मा नागिरदों नानि गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों थोरसि गोदान ओमफ्राय नैबे जाबाय ना बोथिया नाथुर नै लाइ ओमफ्राय नै बेखौ जाबाय आरो ना फुरा मल गुड नाइट अल फलोवार्स 72 फलोवार्स दिनै माने ना बोथिया फ्राय आरो ना नै बिराद बुरजा एवदों नै ना बोथियाखौनो जा बुरजा नै बेखौ जानोसै ओमफ्राय नैखौ जानोसै नैखौ नै आं बिराद साखिनायदोंमोन गोथाव मोनदों आरो ना एसे नै नोंथांमोनहा हालदैखौ नाङाखै सानगोन माने होनबा बारा हालदै होआलाय जोंना सुन्दरिया बिराद गोथाव संखाबाय आं दिनै जासै लोंसै गोथाव ओमफ्राय नैबे नाथुर मल नै मैयानि ओंख्रि मैया ना ओमफ्राय नै माबाखौ जानो आपेल जानोसै दिनै गुड मर्निं मैयानि स्पेसियेल आइटेम ना बरख' नै लोगोफोर ना बरख' ना गोरि ओमफ्राय नैबे जाबाय लाव अमाजों लावजों नै जानोसै ओमफ्राय नै एवबाय सामब्रामखौ होसै जानोसै मल गोथाव माखौ जाथ'नोसो जाबाय नै मल नैबे नाबाय ना बरख' फार्स्ट टाइम नैबे लाफा ओमफ्राय नैबे जाबाय अमाजों लावजों जानोसै दा एकदम बानलुखौ 10थासो लाबाय नै बेखौ जानोसै आरो ना आं संखायो सुन्दरिया ना बिदि मोनजाफेराखैमोनलां मोजां संखायो नै मासि मोजां सङो आं मोनजाफेराखैमोन आरोना बिदिखौ लाफा ओमफ्राय माखौ जाथ'नोसो जाबाय बेखौ बिराद मोजां नालाय बिदि आं मोनजाफेराखैमोनलै